brand dokhona. Enggak ibu-ibu kasih bang. Oh, baby brand. Ini local. Ada sekali brand ini kasih. Không phải là được chỗ này hay. Người ta đặt cái gì thế này kìa. Điều đấy thành thế. Người ta chưa lên rồi. Đi rồi. À đấy mà. Đi bông tiền. Đi rồi mà. Này điều hay mà đâu này kìa. Ayo, oke kita cakap kadang. Mau ke mana? Dah selesai dah. Ini dia, kalau bong sini. Ni zaman sang dua saya gitu ni mana biji. Dah sudah ni zaman. Ayo, mai kita dah sudah. Aku dengan bong sini. Ni tu biar bidon pilih kenapa nak ke? Lumai लोगोफोर दिनै आंनि दखानाव लकेल बायदि दख'ना मा सफैदों बेखौनो नोंथांमोननो देखायनोसै दायो फारि फारि आङो गांसे बेखेवनानै देखायनोसै फार्स्टआवनो आङो बे बिदन दख'ना सिम्पोलखौ देखायग्रोनोसै नै बेफोर फैदों पार्पल कालाराथ' बहुत डिमान्ड नालाय फैदों लांफैदो बे डार्क पार्पल नैबे लाइट पार्पल माबे मोनसेखौ सोर फसायो स्क्रिनशट खालामना हरबानो जाबाय हलसेल आरो रिटेल मोननैयावबो मोननाय जागोन ओमफ्राय नैबेबो गोदान फैफिनदों नैबे गोमोनि बेफोर गासिबो बिदननि गोजा जागोन दे बेफोर गासिबो बिदनखौ आं खेंनाय जानाय नंला बे इदि जागोन आरोना इफोरो गोमोनि बे नौरि बेफोरबायदि नैबे मोनफैदों जि गोमोनि बे अल बडि आगर बिराद साइजखा दख'नाया बिराद मोजां मिडियाम साइजनि आरोना बे 2 पिस दङ बर्तमान बेखौ देखायनो आरो बे आगर बिदन गैया आरो बेनाव जास्ट आगर बे मोननै पिस नैथिं खनलांदो दायो नङाबा बुरजा जायो बे ग्रिनावहाय बेनाव बिदननिया प्लेनाव बिराद मोजांखा नै बे पार्पलनि जायफोरा फसायदों स्क्रिनशट खालामनानै मबाइलाव हरदो आंनि फन नाम्बारावहाय वाट्सएपआव दामखौ आं खोन्थाहरनोसै आरो हम डेलिभारि जागोन ओमफ्राय जायफोरा खाथिनि नोंथांमोना दखानाव फैनानै लांफैदो आरोना उदालगुरि टाउनावहाय आंनि दखाना पार्पला सेम जागोन नै एबारना जाबाय गासिबो बिदनाव आगर लानाय बिदनाव आगर लानाय बेनाबो बिदनाव आगर लानाय आगर दुलुर बिराद मोजां साइज नुखादों गरसे एरनानै गरसे दानानै ओमफ्राय खावसे होनाय आरोना बियो बेफोरो दिनै जाखिनि देखायगोन आङो दाख्लिफोर सफैनायखौ देखायदेरनाय जानाय नङा माने देखायदेराखै आरोना फ्रेश मालखौ आं देखायदों दिनै खुलिनाय मोनफैनाय बस्ता खेंनानै देखायनाय जादों आरोना नैबे मेहेन्दी कालार दख'नायाथ' जेनेबा फैबाथाय लोगो बयबोथ' नांजोबा नालाय माखासे थालांखायो बे थालांनाय मालफोरखौ आं देखायाखै आरोना बे गोदान मोनफैथारनायखौ देखायदों बिदनाव आगर लानाय बिराद साइज फैखादों थाब फैदो नङाबा मालफोरा माने स्टकआव थाबाय थायाना दखाननि लोगोफोराबो लांनाय जायो नालाय ब्लु नागिरबाय थादोंमोन ब्लु जोब्बायमोन नालाय आंनाव दायो गोदान फैदों सेम फट' दिहुनजोबनांगौमोन दिनै दंसैमोन नालाय फट' भिडिअ'आवथ' जाजोबाखैमोन नैबे अरेन्जनि आगर फिसानि बिराद साइज नुखादों बे साया गुसु जासिगोन नालाय
नैबे बेसर बिबारनि जि साइजखा जि साइजखा बेयो आगर लानायफोरा बिराद मोजां जादों आरोना पार्पल पेरट ग्रीन ओमफ्राय बे कफि बायदि आरोना मेरुन टाइपनि ओमफ्राय नै बियो लुबैस्राबाय आं खोमा जि मोजां नुखादों आं गाननो लुबैदों खालि माथाल' गाननाय जायो आङो नै बे मोनसे बे आगोलावबो फैदोंमोन नैबे आगोलावबो दंमोन ना बाराबा बियो गैला जोब्बाय बे माने बिदनाव आगर लानायफोरा सफैदोंब्लाबो बहुद देखायगासिनो आङो बहुद फैदों खिन्थु जोबखादोंबो आरो मालफोरा थायाखै देखायखाबाय नैबे दाखालि देखायदोंमोन ना आङो पार्पल लानाया जि समायना ओमफ्राय बेयो गांसेबो खालामखायाखै जि बुरजा फानबाय आं बे खुन्थिखौ बिराद साइजखा गाननो हागोन नै लानो हागोन लोगोफोर जा मोजांखा बियो अरेन्जआ दहाय देखायखाबाय आङो नैबे ओमफ्राय एबार नै दावराइ मोख्रेबाव आगर लानाय सफैदों माने गांसेबो गैलामोन ना दाखालि बुरजा देखायसोनाया गांसेबो गैलामोन जि मोजां बे फुल आगर आगर लादेरखानाय दावराइ मोख्रेबाव नैबे आगर मिजि मिजिनि नैबेबो बिराद साइजखा नै जि समायखागोन जि मोजां मोजां हरखादों आंनो जि मोजां मोजां दाखादों बे गांसेबाव स्क्रिनशट खालायनानै थाब थाब अर्डार खालामहरदो हम डिलिभारि सारि खाथिनिफोरा बयबो फैदो लांफैदो आंनि दखानाव बायफैदो बे आगर फिसानि सोरबा आगर गिदिर गाननो एसे उसुबिदा मोनो नालाय सोरबा गिदिरखौ मोजां मोनो सोरबा फिसाखौ मोजां मोनो बयनाबो माने सुखुयि थायो नालाय नैबे जाबाय आगर गिदिरनि आंना बे दङ आगर गिदिरना ओमफ्राय दायो देखायनोसै नैबे आगर लानाय नैबे गोदान फैदों बेखिनिया गोदान फैदों नैबे रानि गलाबाव आगर लानाय मोजांखा ओमफ्राय नैबे दाख्लि सफैनाया नै सफैबावबाय बे खुन्थिया नै जा साइजखा नैबे एखेयानोखादा आगरा आं एखे बायदिखौ ला एखेयानो मोननैबो एखे खेंनाय जाला नैबे बेबो गांनैबो एखेखा बेबो एखे बेबो एखे गांसेल' बेखेवसै बेबो गेजेराव आगर लानाय मा होनगोन दा बेखौ गोथां खायमा होनोदां जोंनियाव जापान ग्रिन होनो जोंनि भाषायाव आरो बर'बाबो माने बयनाबो बेलेग बेलेग बुङो नालाय गावबागाव जायगानि एसे रायज्लायनायफोरा आलदा आलदा नैबे जाबाय बिदन सरि साइड फुल बे जाबाय साइड फुल गेजेराव एरनाय गैया दे बेना दामा एसे खम एरनाय गोनां हले दामा बारा जायो नैबे गांथामबो एखे नैबेबो एखे नैबेबो एखे नैबे जापान ग्रिनावहाय आनकमन नुखादों बेसर बिबार आरो पियाज कालारनि आगर बियो जायफोरा आखाइजों दानाय लकेल दख'ना गाननो मोजां मोनो आंनि दखानाव लांफैदो माने एभेलेबेल मोनखागोन सोरनो माबायदि नांगौ आरो जायफोरा दखाननि बुरजा पिस लायोबा नोंथांमोननो हलसेल प्राइसआव हरनाय जागोन आरोना माखासेफोराथ' लांखायो बे जाबाय बाथि गंसेनि बाथि गनसा गंसे होनो बा बाथि गंसेनि होनो नै बे बेसर बिबार नैबेखौ आं स्टेटास होदोंमोन आं बिदनसो नंबाय थादोंमोन खिन्थु नैबे माबासो बाथिसेनि नैबे अरेन्ज कालारनि बाथिसेनि नैबे रानि पिंक
बे बाथिसेया आरो बहुत कालार दङ नै एभेलेबेल सोरबाफोर जुदि बाथि गंसेनि गानबा आं दा माखासेखौ देखायबाय दिनै सफैनाया ओमफ्राय नैबे दाख्लिनि स्टकआव दङ आरोना नैबेबायदि एभेलेबेल मोननो हागोन बे बाथि गंसेनि गोनजा ओमफ्राय आरो बिदनाथ' दिनै फैनायखौ आं देखायखाबाय ओमफ्राय नैबे जाबाय दाख्लिफोरनि स्टकआव दङ आरोना बिदिनो आंनाव माथा दख'नाखौहाय एभेलेबेल मोननाय जागोन नोंथांमोना जायफोरा माथा गाननो मोजां मोनग्रा नोंथांमोना आंनि दखानावल' फैदो आरो गोसोबायदि बासिना लांदो ना थाब फैयाबा मोननाय नङा आरोना भिडिअआवल' मोजां मोजां नुयो फैबा दखानाव फैबा नुवा बेबायदि जागोन आरो खिन्थु थाब फैब्लासो नुगोन दै मोनगोन नङाबा नांखाजोबो नालाय बे मोननाय जाया जाबजासिगोन बिदिब्ला लोगोफोर जोंनि भिडिअआ दिनै बेसेनोसै दा दिनैनि मा गोदान कालेक्सन फैदों बेखौ देखायगोन आरो नेक्स्ट भिडिअ आङो बिबार ब्रेन्डनि देखायगासिनो नै बिबार ब्रेन्डनि बस्ता सफैनानै दङ आं खेवनाय जायाखै दासो खेवनोसै ओमफ्राय बेखौ दसे उनाव जों बानायखानोसै आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव होनोसै गाबोन फुंनि भिडिअआव नायदो